खुलुमबाय दिनै 27 फेब्रुवारि 2024 मंगलबार सासे फोरोंगिरिया गावनि फरायसालियाव दौलें लाना थैदों। दिल्लीनि सिमापुरी ओनसोलाव सासे सोरखारि फोरोंगिरिखौ गावनि फरायसालिनि सिलिं फेनाव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय आहुतोष 50 बोसोर बैसोनि आरो बेनिफ्राय गांसे गावनि जिउखौ गावनो फोजोबनायनि लेखा बिलाइबो मोननाय जादों। लेखा बिलाइयाव लिरना गालांनाय बायदिब्ला फोरोंगिरिया गोबां रांनि जेंनायाव गोलैना दंमोन आरो बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों आरो गाव थैनायनि सायाव रावनिबो आखाइ गैया होननानै लिरना गालांदों। सासे आइजोखौ गारिजों सौनानै खारखोमा लांदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जालुकबारिनिफ्राय लख्रासिम थांनाय राजा लामानि साखाथिनि लालुंगाव ओनसोलाव सासे आइजोआ लामाखौ बारलांनो नागिरनाय समाव गंसे स्पिडआव खारनाय गारिया हरखाब आइजोखौ सौनानै बुथारनानै स्पटनिफ्राय खारखोमा लांदों आरो आइजोआ जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय आइजोनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। उनाव जाथायखौ खौरां मोननानै गरसक पुलिसआ जाथायसालियाव फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों आरो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावनाय जादों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय गमा फुलबारि आदर्श बिद्यालया सिलागामि ओनसोलनि ब्रिज साखाथियाव सासे गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैनि गोथै सह'खौ बोखांनो हादों। गथ'नि गोथै सह'खौ कार्टुनाव सोना दोनदोंमोन। नाथाय बे जाथायखौ सोर खालामखो, बिमायासो खालामखो ना बिफायासो खालामखो आरो मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव गोमोर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। क'क्राझार कलेजखौ इउनिभार्सिटि महरै फोसावनाय जाबाय आरो बे फोसावनायखौ लानानै फरायसाफोरा बर' दैदेनगिरिफोर आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौबो साबायखर बावदों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया रायजोआरि मुलुगसोलोंसालियाव आबुं महर मोनबाय आरो बे आबुं महर मोननायनि थाखाय कलेजनि फरायसाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज स्टुडेन्टस इउनियननि जानानै बुंदों। दा जोंनि दिनैनि जे बेवहाय हाबाफारि जादों बेवहाय जोंहा माने क'क्राझार इउनिभार्सिटि जेनाखि जोंना बिल दंमोन मोनसे, दा क'क्राझार इउनिभार्सिटि बिल 2024 बे दिनैनि गेजेरावहाय माने दिनैहाय पास जाबाय आरो जों बेवहाय जोंनि गोजोननाय आरो हामलायनायखौ जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम आरो जोंनि बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथां आरो जोंनिनो गोरायुं डक्टर फरायसालिमानि गोरायुं जेनाखि डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि सारनिसिम जासिहरबाय आरो गासिबो जोंनि बेसेबां टिचिं आरो नन टिचिं स्टाफ दङ बिसोरनिसिमबो जोङो जोंनि माने गोजोननाय आरो हामलायनायखौ जासिहरदों। आरो जोङो बे इउनिभार्सिटि जानायनि थाखाय बेसेबां जोंनि थाखाय माने वार्कारफोर दङ सिगांनिफ्रायनो जे नांथाबनानै थाबोदों बिसोरनिसिम जोङो माने जोंनि गोजोननायखौ फोरमायहरो आरो बेनो कि जोङो बेयावहाय जोंनि इउनिभार्सिटि जानायावहाय जोंनि लकेल एरियानि माखासे बेसेबां स्टुडेन्टस दङ जेनाखि माने अपरचुनिटि आरो जेना भिउआवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि दङ जोंहा जेनाखि बेवहाय बिटिआर एरियायावहाय खालि मोनसेल' इउनिभार्सिटि दंमोन आरो दा जोंहा बे क'क्राझार इउनिभार्सिटि मोननानै जोंहा गोजोननाय दङ आरो जोङो बेवहाय गोजोननायखौ जों लानानै जेनाखि गामिनि बेसेबां खना खनलानिफ्राय मानसिफोर फैयो बेसेबां स्टुडेन्टसफोर दङ बिसोरो अपरचुनिटि मोनगोन गोदानै आरो बेनोसै आरो गोजोननाय मोनदों आरो खुसिजोंनो सोरगिदिं जोंनि गभर्नमेन्ट कलेजावहाय मोसादिंदों। जोंनि मेन हप जेनाखि जोंनि हप दङ बे जाहैबाय जेन' फिउचारावहाय जेनाखि इउनिभार्सिटि जानायजों लोगोसे जेन' उन्दै उन्दै गथ'फोर दङ आरो जायफ्रानोखि एम ए फोर फरायगोन बिसोरनि थाखाय बिराद मोजां स्कप खालामना होबाय आसाम गभर्नमेन्टआ। दा बेनिखायनो आङो आसाम गभर्नमेन्टखौहाय हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे जोंनिनो बिटिआर गभर्नमेन्ट बेखौबो आङो हामबाय होनो। बेखौथ' जेन'बा जोंनि कलेजाव जेनेबा मोजां मोजां टिचारफोर दङ जेनाखि फैगौ इयुनफ्रावबो जोंनि जेनाखि दा कलेजावहाय माखासे डिपार्टमेन्टआ गैया दा बिनि इउनिभार्सिटिनि गेजेरजों जेन' बेफोर माखासे डिपार्टमेन्टफ्रा जेन' फैयो जेन' स्कप मोनो आरो स्टुडेन्टफ्रा बेखौनो मिजिंथिबाय। मोजां जों थारैनो नुहुरो आरो जेनेबा बेबायदि इउनिभार्सिटि जानायजों लोगोसे बिराद स्कपखौ मोनगोन जों बेखौ नुहुरो
जेनाखि जोंनि खाथि खालानि लकेल मानसिफ्रा बिराद गोदोसोनाय थानाय बायदि जायो आरो जेन'बा मोनसे जायगायावहाय इउनिभारसिटि थायोब्ला लाइक फरायनो थाखाय सुबिदाबो मोनो बेजों लोगोसे आरो गोसोबो जायो आरो माने मानसिफोरखौ नुनानैहाय। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।